yang saja जों दिनै फाइमानि हिंगाव बनो DGP नि बाय मालायनो फाइमानि अब हंखांखाय सायकतला पात्र बतो केलकाताव थांगे रम जाखा आरो नि नाइटुगु रमुति फेके ओमफ्राय पुलानाव जारा टीम थांगे रम नाय रंनो तो हामबाय न मारिखासों दिनै खाना बदो कावानो ब कुतो के जों अबनो नायो बाहाय उकिल बकि सरकारी उकिल बा फातारनि उकिल अबनो जों जासाय खायनानि मालाय माने अब हंका साका सरकारी उकिल बतंगो फातारनि उकिल बतंगो उकिल कहां न दंगो हिसा साका रमजाक नै फेबो जों अब नायो जाहाते बता यकथुं बेलटा मानथुं तांगे बेलटा मानथुं हिमाले जेबाबे जोंनो बुरि रकनो पर्यन्त या कालिया चाइनिज आंटी जे जागाव बुरि हिंगा बुमानि सम्मान मारिबो जत्त बरकनो अस्वीकार खाइमांगला बुरिनि अक्सिंनो आचाया हिनै जे ब बुरिनि अक्सिंनो आचायै बुमानो सम्मान रिनानि रंगिया जे ब मेडिया हिनै ब निजि अब गसिउ किन्तु मेडियानि बुखुक्ते अब मोजांगिया हाइसे ब सुदु बुरि रक सिमिया ब अरो चिन महाराजानो बया कालिया चिनी राजमाता न बया करलिया एमनकी चिनी राजकुमारी न बया करलिया एमनकी त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बन पर्यन्त या करलिया अमहायके जे खुक सित्रा पेरमानी अब ब तो क्रिमिनल से हाइसी ब मीडिया जाहाते ओ क्रिमिनल न बेल्टा मानथुं अब जों नायो जों अबनो उकिल जाहाते अबनो सठिक विचार रिथुन अब फाइ सापायलाय मासि हामबाय बरबो सावाबो न जों सरकारी उकिलनि बादे फाटारनि उकिलबो रमखा कारण जों अब कामकाय जों तदन्त खालायनाय चार्जशीट खालायनाय अब जों जाहाते बिनि ऊपर अनेक इनको माने दुई तीनटा केस दं माने तामने क्रिमिनल ओंखाय बुनो कक्सित्रा सामारक स्मागलार बेबाग न दं हासि खबजाक ओंखाय आबरंनो बरक तदन्त खालायनाय आगेन रक डब्ल्यू बा मा जागा न थाना र जे एफआईआर खायमानि बिल केस एबा आबरक एक्शन खायजात आबरक आबो सोंखासों बरक आबो बर नायनाय हिसाब आफरो तो नायनाय नहि साजाक जोंनो ब जों अरो एमसीसी कायसा खालायजाक क्राइम ब्रांच खालायजाक कमलपुर ब खालायजाक कयेकटा जागा खालायजाक दंगो जिनि ओंखाय जोंबो खालायजाक ओंखाय आबरंनो बर नायनाय ओंखाय ताबुक तैसे साफिरो नरकताबो जुदि टंखा ओंखाय सादि जेमन ड्राग्स रंनि जों यूट्यूब रगनो ड्राग्स रंनि कुनु प्रूफ रक टंखा ओंखाय ड्राग्स नि बरक ब खालायमानि टंखा ओंखाय नरक जोंनो आबरिखा ओंखाय जों तेबना हातगो एक्शन अमायके सावटा ओंखाय अब त जों यूट्यूब से नुगो जों तो प्रमाण तरि मेला ओंखाय अमते बिनि गिलामा केस दंगो बुदय यगला आशा खायो हामबाय।